गुथि गायसन सान बेजों लोब्बा लाखिनानै गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद आरो हायार सेकेन्डारि लोगोसे दाखालि बावैसो डिआरडि लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहाबोनो हानाय अनजाथाव नबजित नार्जारी बिथांखौ मान बावनाय एबा बरायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ सामलायबाय थानाय खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म मानगोनां बिथां हाबाफारियाव जों बाहागो लानो हादों बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मेहेनेश्वर बसुमतारी मानगोनां बिथां बाहागो लानो हादों काउन्सिलनिनो मानगोनां मासिगिरि गाम्बारू मुसाहारि मानगोनां बिथां बे हाबाफारिनि गाहाय आलासि जोंनि काउन्सिलनिनो सोलोंथाइ बिफाननि इएम अनिल बसुमतारी मानगोनां बिथां बे हाबाफारिनि आलासि दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारी मानगोनां बिथां खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी मानगोनां बिथां बाहागो लानो हानाय बे हाबाफारिनि आलासि गुवाहाटी इउनिभार्सिटिनि इंराजि बिफाननि प्रफेसर डक्टर अनजलि दैमारी मानगोनां मेम खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि फारियै वीरेन्द्र कुमार ब्रह्म लोगोसे बिपिन गयारी मानगोनां बिथांमोन गुबुन गुबुन जिल्लानि बाहागो लाफैनो हानाय खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि मानगोनां नोंथांमोन खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि दैदेनगिरि नोंथांमोन लाबोजानाय फरायसा नोंथांमोन नोंथांमोन गुबुन गुबुन जिल्लानि बेवहाय बाहागो लाफैनो हानाय गुबुन गुबुन आफाद फसंथान दोलो हान्जानि दैदेनगिरि नोंथांमोन गुबुन गुबुन जिल्लानि बेन्दोङाव थानाय दखरा आफादफोरनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय खौसेथि बर' सुबुं आफादनि मावथिफारिया लोगो नोंथांमोन जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां इएम नोंथांमोन नोंथांमोन सानसुमै मानगोनां नोंथांमोन आं गिबि गिबियावनो बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय आंनि मोजां मोननाय सिबिनाय आं बेखौ जासिहरबाय खुब सुंद' समनि गेजेरजों आं दिनैनि नैबे हाबाफारिखौ फर्मेलि बेखेवना बे गुथि गायसन सानखौ गुवाहाटी नोगोरमानि बे कलाक्षेत्रआव दिनै खुंफुंनो हाबाय आरो बेयो बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन जों बर'फ्रा जे दिनै बुहुमाव जोंबो मोनसे माहारि जाय माहारिया दिनै जोंनि गासैखौबो लानानै दिनै जाति हिसाबै जोंनि थामोनथा सिनायथि रैखाथि आरो उदांस्रिखौ लानानै थांना थानो लुबैनाय मोनसे माहारि आरो बे माहारिया दिनै जों गोसो सिङाव साननाय एबा जों मावबोनाय गासैबो हाबाफारिखौ मोनसे आब्रुथि आरो मोनसे सोद्रोमस्रिनि गेजेरजों जों बेखौ दिन्थिबोनो हादों आरो दिनैबो नैबे हाबाफारिया गुवाहाटी नोगोरमायाव जेरैबायदि बेयाव खुंजादों आं गोसो गोरबो सिंनिफ्राय आं साबायखर बावगोन बानजायगिरि बिथांमोनखौ आरो जोंनि जि डिसिप्लिन जोंनि जि आब्रुथि जोंनि सोदोमस्रि बेजोंनो जों बेरखांहोनो हानांगोन आरो बियो गमामायैनो बेरखांदों दिनै गायसन साना फैयै फैयै जोङो बेखौ फालिबोबाय थादों आरो बेजोंनो खौसेथि बर' सुबुं आफादा बे आफादा मावबोनाय एबा बे आफादा जोंनि हारिनि थाखाय जोङो जोंनि थामोनथा सिनायथि एबा उदांस्रिनि थाखाय जों जिखिनि दिनैसिम मावफुंनो हाबाय जोंनि मोन्थाय जोंनि न्यायखौ जों मोननो थाखाय जेरैबायदि जुजिनानै दिनै बे आफादा जोंनि गेजेराव दिनै लाबोनानै होफैबाय बियो दिनैनि दिनाव बयनिख्रुइ देरसिन मोनसे हाबाफारि जों बेखौ रायखांनांगोन बे आफादा जोनोम जानाया बारा सम जायाखै दिनै सानोब्ला जों 9 बोसोरल'सो जादों नाथाय 9 बोसोरनि नैबे समाव जों जेरैबायदि नायदों बे आफादनि जिखिनि एचिभमेन्ट
बा बेनि जिखिनि मावबोनाय हाबाफारि बेखौ जों बुंनांगोन सुंद' समनि गेजेराव बेयो हयथ' जोंनि बर' माहारिनि गेजेराव एबा जोंनि आसामाव बा नर्थ इस्टआव बा भारतबर्षआव बेयो गावनि जि गोख्रों नाजानाय बा मावनायनि गेजेरजों दिनै बे आफादा मोनसे रिकगनाइज जादों, रिकगनिसन मोननो हादों। जों बेखौ बयबो गनायनांगोन। दा बाथ्राया जादों गुबुन गुबुन जिल्ला आफादाव इउबिपिनि दैदेनगिरि नोंथांमोन दङ। जोङो गोबां बेयाव दखरा आफादखौ बेयाव दानानै लानो हादों। दा जोंनिया थांखिया बेनो जे जोङो बे बुहुमाव हारि हिसाबै थांना थानांगोन आरो हारि हिसाबै थांना थानायनि बेलायाव जोंनि गासैखौबो लानानै जोङो बेयाव थांफानांगोन। जोंनि राव हारिमु थुनलाइ, जोंनि आसार खान्थि, जोंनि धोरोम एबा जोंनि सोदोमस्रि, जोंनि आब्रुथि बे गासैखौबो लानानै जों थांनो हानांगोन। दा बेनि थाखाय सम सम जोङो माखासे जेंना जेंसिजों सौग्रावनो गोनां जायो। माखासे जोंहा इसुसफोर थायो, माखासे जेंनाफोरजों सौग्रावनो गोनां जायो। जों बेखौ जोंनि खामानि मावनायनिनो मोनसे पार्ट हिसाबै जों लानो हानांगोन आरो जों बेखौनो लाबोनानै दिनैसिम मावबाय थादों। दा आं मिजिंथियो जे नैबे आफादनि दिनै जोनोम सानजों जों जिखिनि बाथ्रा बेयाव सावरायगोन आरो जिखिनि बाथ्राया बेयाव रायखांजागोन, बेरखांगोन, दा बेखौ जों गोसो सिङाव लांनानै जोंनि मावथारनांगौ हाबानि जों मोनसे पार्ट हिसाबै जों बेखौ लाना थांनांगोन। आं बेखिनिखौनो गुरैयै खावलायदों। दा बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै फरायसाफोरखौ मान बावनाय बरायनाय हाबाफारि लादों। आङो बे फरायसा गासैखौबो आं गोसो गोरबो सिंनिफ्राय आरो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल होननानै आं गोरबो सिंनिफ्राय आं बरायनानै लाग्रोदों। बर' फरायसाफ्रा बुहुमनाङैनो जोङो मुंदांखा जानो हादों। जोङो दिनै गावबागावनि मासिखौ नागिरनानै जोङो मोजां मोनसे रिजाल्ट जों दिनै मोननो हादों। बोसोरफ्रोमबो जों नायदों रिजाल्टआ सानफा एफा मोजां जाबोनो हमदों। नाथाय माखासे जिल्लायाव जोंनि जि रिजाल्ट बे मेट्रिकआनो जा, हायार सेकेन्डारियानो जा बा गुबुन गुबुन थाखोनि आन्जादाव बियो गोजोनथाव मोनसे महराव जों मोननो हायाखै। थेवबो जोंनि नाजानाय जुजिनाया दासिमबो दङ। दा बे गासैखौबो जों नायदों। बेयाव जोंनि आफादफोर दङ, बेयाव जोंनि बिमा बिफानि जोथोन आरो फरायसाफोरनि गावनो नाजानाय, बे नाजानायनि गेजेरजों दिनै रिजाल्टखौ मोननो हादों। दा जियानो जा दिनै इउबिपिआव आं रायज्लायनाय खोनादों जे गोबां फरायसा बिथांमोनखौ दिनै बेयाव हांख्रायनाय जादों। नाथाय इउबिपिअ आफादा जेरैबायदि फरायसाफोरखौ स्टार मार्क मोननाय बा डिस्टिंसन मार्क मोननाय एसेबां बुरजा ओंखारनाय नङा बिदिसो बिथांमोना साननानै दङमोन। नाथाय दिनै सानै सानै नायबाय जे गोबां फरायसाफ्रा दिनै बेयाव बरायजानो थाखाय दिनै गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बेयाव बाहागो लाफैदों आरो बेनो दिनै बर'फोरनि थाखाय बेसेबांबा गिदिर बाथ्रा। जोंनि इन्डियायाव बा भारतबर्षआव ओरैबायदि गंसे इउनिभारसिटि गैया जेराव बर' फरायसा गैया। ओरैबायदि गंसे बेयाव जों मेनेजमेन्टनि जों इन्सटिटिउट नायदों। बेयो जे मेनेजमेन्टनि जा, बे IIT जा, NIT जा बा एनि मेडिकेल कलेजेस बा इन्जिनियारिं कलेजेस जों बेयाव नायदों जे जोंनि बर' फरायसाफोर बेयाव फरायो।